खुलुमबाय। दिनै 25 मार्च 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामै गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनायनि गिबियावनो दङ। मेष राशि, नोंथाङा बिमा बिफा आरो बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। बृष राशि, जिउ राहाया सरासनस्रायै मोजाङै थागोन आरो गोहो थागोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। मिथुन राशि, फालांगियाव मोनसे गिदिर अफार जागोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कर्कट राशि, फालांगिनि गोख्रैथिया नोंथांनि मावनायफोरनि सायाव बिथा खालामनानै फिथाइ होगोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। सिंह राशि, नखरनि थाखाय हरखाब दावबायनो गोनां जानो हागौ। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। कन्या राशि, सावस्रिया मोजां आरो गाज्रिबो जागोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। तुला राशि, फालांगिया सानफ्रोमबो बांलांगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। वृश्चिक राशि, साख्रिनि थाखाय नाजाबाय थागोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। धनु राशि, फालांगिनिफ्राय आबुं मुलाम्फा मोनगोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। मकर राशि, फालांगियाव थार थिरांथाया नोंथांखौ गोबां जौगाथाय लांगोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। कुम्भ राशि, मोनसे खैफोद गोनां सान जागोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मीन राशि, फालांगियाव रां थिसननाया मुलाम्फा होगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। दिनै राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।